बे गयबारि गामिनिनो सासे रिटायार मास्टार दिनैहाय नैबे मानगोनां जोंनि चेयारमेन राजीव ब्रह्म आरो लोगोसे पार्टीखौ लानानै दिनै जे नैबे गयबारि गामियाव बे ससान घाटखौ प्लेनेटरियाम आरो लोगोसे नैबे ससान मानसि सावनो थाखाय जि खालामनो नागिरदों बेखौ आङो बिराद मोजां मोनदों। बेयाव गोदोनिफ्रायनो जोङो प्राय 10-12 बोसोर सिगां जोंखौ अनेक रिकुवेस्ट खालामदोंमोन आगोलनि चेयारमेन प्रदीप ब्रह्मखौ, खिन्थु बिथाङा खालामनो होनैनो बेखौ खालामाखै। दा बिथांमोना राजीव ब्रह्मआ जा बे खामायखौ 5 बोसोर जायै सायावनो गावनि सेस्ताजों गावनि पार्टीनि सेस्ताजों जेरै बे खामायखौ जे मावफुंदों बिनि थाखाय आङो बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय जोबोद साबायखर होबाय। आरो लोगोसे दानि जे सरखार बे सरखारा नैबे जोंनि ससानखौ गयबारि ससानखौ जे एसे मोजां सुबिदा होदों सांसन खालामना होदों बिनि थाखाय आङो मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद चन्द्र ब्रह्मखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो साबायखर होबाय आरो इसोरनि खाथियाव आङो साबायखर बावबाय। दे बिथाङा जाहाथे आरो बिदिनो बर' रायजोआव बर' एलेखायाव बेबादिनो हरथों, इसोरा जाहाथे बेखौ आरो मोजां खालामबावथों, सक्ति होथों, बेखौनो आङो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय। गुवाबारि गमात कलोनी शमशान घाट ओपनिंग सेरेमनी उपस्थित हुआ आज सम्मानीय आमार गावबुरा महोदय लगते उपस्थित आछे आमार सम्मानीय रिटायार्ड टीचार आमार बुद्धिजीवी और